साल ब्रुम ब्रुम हाचक हापुं हाताय बारै बुबाग्रानि थानजानि मारिनि ककनो पिरमानि साल चलिया साल फाइकेनो नग आचुगुइ टंलिया दफानि बागै साकनि कलमतै खिक्लायै बदल बदल हिमलायै नग नग हापका नाहारमुं अमनो बुस्कांग बाहाय ख्लायै साकनि मानथाय साकनि अधिकार न माननानि आबहाय ख्लायनो तिनि मामप्लि कासै फाइका 41 अम्पि विधानसभा आचुक थाइनि कास्को आमचाइनि पूर्व सरबं ते पश्चिम सरबं आ बिसिबो जे खबजाकनाय कामिरग थांगै हापुं हाताय बारै अ थानजानि ककनो पिरिलायमानि तिप्रा दफा मोथांजाकना बागै बुबाग्रा प्रदुतनि गायसानो नाहारमुं आ नाहारमुं उंखा ग्रेटार टिप्रालेण्ड अ ग्रेटार टिप्रालेण्ड खरांनो तिसावै ब्रै चिराय सिक्ला बुरा आचुगुइ टंलिया नग बुनियाकनि यगनि बागै सातुनो सातुं हिन्या वातैनो वातै हिन्या याकुंबाय हिमां हिमां अ थांजानि ककनो पिरमानि माब्रि कासै फाइका आबहाय ख्लायनो आबते हेख्लायनो मुकमु टिभि नरक साल ब्रुम ब्रुम चुबाचु रुइ टंदि नरकनि चुबाचु मानखा हंके तेबो दफानि बागै सामुं खायनानि दफानि ककनो सानानि चाइतगै टंगो विधानसभा केन्द्रनि कास्को आमचाइ कास्को आमचाइनि पूर्व सरबं ते पश्चिम सरबं 6-7टा ग्राम 6-7टा गामि जों आमा गुरिलेखा ताबो तैबो जों गुरिलेमानि काम नग्रं गुरिलेमानि माने सामुं चलै दंगो ओंका जों आमा बेलाय पाब्लिकनि जनगणनि जों रेसपन्स माखा बुबाग्रानि मेसेज जों पिलायमानि बुबाग्रानि जे बनि जे सिनिति प्रासानि हामक्रानि बां जे ब साख्लायमानि आकरनो जों पिरमानि बर' बेलेखेन साजाबाय खासुं नुगु ओंखाय कायसा कुसु नग्रगो जों किसामासा कक सामानि रक खोनाव जे बुजियो चिनि बर'बो बुजियो आंनिया इलेक्शन फायखांखे निर्वाचन फायखांखेनो किसामासा वाग्रनाय फो तावग्रनाय फो ओंखाय रांर किसामासा रिनाय फो बागान रिनाय फो नग्रनाय फो रहि बाक्सा सानाय रबो दंगो बान्देनायबो दंगो अमतिखे कायसा कुसु अकरा रक जों सामानि जों खोनावो जे इलेक्शन फायखांखेनो बुबाग्राबाबो बार साननो चेष्टा खायो जे इलेक्शन फायखांखेनो चिनि बरकनो किसामासा रांरिवै निनि बागान रिनाय वाग्रिनाय मोसौक रिनाय नावग्रिनाय खिथाय रिनाय आमतिखे चिनि बरकनो बान्देवो इलेक्शन फायखांखलाय ते चिनि बरकनो सिनिया आमतिखेनो बोसोर 70-72 बोसोर आमतिखेनो पारंखा हाखेनो चिनि त्रिप्रासा दफा बान्दे जागै तला सुख्लुक जागै टंका जुग हाखेनो सुख्लुक जागै टंका हे बुबाग्रा बार चिनि त्रिप्रासारनो बुजिना बाङै ब बुजगना बाङै ब चेष्टा खायजावो ओंखाय जों ते कायसा नुगो चिनि त्रिप्रासानि हामक्रायनि बाङै चिनि त्रिप्रासानि सार्थनि बाङै चिनि माने अस्तित्वनि बाङै जों साखांख्लाय जोंनि हामक्रायनि बां जों साखांखे कमनेल होनजागो बुइबाय साम्प्रदायिक होनजागो वानसा बिरिदि होनजागो ओंखाय जोंखे चिनि त्रिप्रासानि हामक्रायनि बां जों कक सायमालिया जों बाजना बां जों कक सायमालिया जोंखे आबा माने बैसाखे बानो बैखे दुसक्रै बांगालिस्तान चाहि बैसानाय रंखे बर'खे कुनु दुसक्रै बर'नि माने हामक्रायनि बाङै बर'नि समतल जे डेभलपमेन्ट दंगानि बर'खौ वाइसबनो साया जे समतलखौ डेभलपमेन्ट दङ जे एदिसे एरियाव चिनि जों त्रिप्रासा दंगानि आमसायखौ डेभलपमेन्ट या हाके जों मासे माने आंगै लामा क्रिखे अंगि दंगानि दैक्रि लामा क्रि कारेन्ट क्रि स्कुल काहाम क्रि हास्पाताल क्रि अमतिखे जों कलाय दंगानि जुग बोसोर कलाय दंगानि आबानखौ बर'क सिनिया बर'खे सुदु समतल डेभलपमेन्ट ओंखायनो पाइखा ओंखाय बिजेपिनि आसा हाजार कोटि ताका रां फाय दं हंख्लाय बर'क जे साव रांनि कोनो अभाब करि हाजार कोटि ताका फाय दं हंख्लाय निनि सबका सार सबका विकासनि स्लोगान रिवै आमतिखे अंगि दंखाखे तामनि बांसिनि एलाका हले चिनि त्रिप्रासा आमसाय हले ताम डेभलपमेन्ट गैयाबा ओंखाय जों त नुगि दंलै ताबनि सिमिया जे चिनि त्रिप्रासा आमसायबाय जे समतल जे आमसाय समतल एलाका जों नुगि दंले डेभलपमेन्ट दुइ रोखोमनि दंले ओंखाय समतल खाना हाजार कोटि ताका खरसंगै
nini lama si busuk pele ngitong nini building kotorma nini bazar set hindi sini borono to bazar set kaham ke tangromani busung nugya nok tangriu griho hinpu nok kripu ga nok tangriu amti ke sung nugui tongo ke sini tiprasa do phano ke amti ke khaimene sung nugya ke sung joto jagan sung sepla jagi tongo ka a bepar no si sung sinai nang tongkha sung haken nugui tongo hani bang sung sao je actually tak BJP je wan sokmani सबका सार सबका विकास नि सामाने सिन्ति प्रासेन बांगले सबका सार सबका सर्वनाश सिं तंसिबु जों तै पुइतो सामालिया जों बाय बेमिनि खायखा 2018 साल जों पालपालखे बुद्रि लेखा बुद्रिउइ बरन तबखा सरकार तबखा किन्तु ताबक सिन्ति प्रासेन बांगे किछु खाया ताबके बुटनि बिस्कांगो 2018 जागे नेता फाइमेनि प्रधानमन्त्री हथे आरम्भ खायै निनि स्वराष्ट्र मन्त्री हुन्दि जुदा बरनि लिडार दिल्लीनि kabangma je mane netritro phayoi kata kok sai thang kata protishuti ri thango kintu जों kono phane maya sini je te prasani bag जों to khana khable je mane aba nirmala sitaramon mo sai thangka 1300 কোটি টাকা rang ronai te prasa amkrani bangai 13 paisa pa maya abani poreke IPFT be asogui nini aba 2019 January maso asogui स्पेशल पैकेज रनाई तिप्रासा हम करानी बांगे हाई 8390 टाका रिनाई ही साउखा माया ngangkha ओंके आमति खे जों तो थंजागि दंखाबले जे टेरिटोरियल काउन्सिल रिनाई फु तमाफु एडिशनल पावर रिनाई फु आबा बुखुबाय कैसे सिं दंसिउ सीपीएम आमलो बाहायनो जों बुखुबाय कैसेनो सामा खानावो साका सामा खानावो बखाबाय सामा खानाया बखाबाय साया बखाबाय हामजागिया एडिशनल पावर रिनानी सिनि तिप्रासानो बासि रिनानी सिनि तिप्रासानो हामक्राय borok bukhabai mone prane sini tiprasana basirnani mane development khanini borok naya jeni yago prosason tongo jeni yago sarkar tongo borok abti naya nege sum amti sum nugui tongo ani bangoi sini yago prosason nangsinai sini yago sini mukhyamantri nangnai swarashtra mantri nangnai sini orthomantri nangnai education minister nangnai sini yago jotono phaikangke sini tiprasa development sinai permanent solution sinai abon sini tiprasa ro bujina nango je sini প্রশাসন sini yago tongkhake political power sini yago tongkhake sini elaka development nai সমতল development haikene sini bahaina গ্রাম অঞ্চল পাহাড় অঞ্চল rural area wo sini bahaina development nai abo जों barbar जों message sana nayo bubagra amtini sana nayo amti kongna sana nayo bubagra bahaina abo jotono wansok baidi sini jara intellectual बुद्धिजीवी bo wansok di engke jara college pori tongnai nini university pori tongnai jotono wansok baidi sikla sikli hindi jara youths bo nirobo kahamke wansok di jara समाजनि leaders rok समाजनि प्रतिनिधि rok nirobo wansok di abo joto rajniti mang thangnai tongoi sudo political board ni rajniti thangjagoi divide khaijagoi जों tongriate जों to board ni rajniti khaimene nukhable जों to sudo board ni rajniti election फाइखांखे राजनीति खाइखे जोंनो बुट नानानै आसाक सिदान्दांनि दंसिबो जों हाकेमा नुगुइ दंगो तै जों राजनीति खाइजलिया जे तै जों थंजलिया तै जों डिवाइड खाइजलिया जों आबो वानसगै जों सामंताना नांसिनाय ताबो जतनो थानसाखाय बुबाग्राने जे मटो बुबाग्राने जे नाहरमं आ जागावो जतनो थानसाखे जों हिमुइ बुबाग्राना फानरुइ जों सिनि अस्तित्वनि बागै जों साकथालायसेयानो sini basina ne bagai survival ne bagai जों साकथालायसेयानि आं आसांनो जतन थानाय आं रिक्वेस्ट खायनामो सुगो जतन थानाय आं कयनामो सुगो बिसे ककबं सालिया जतन आं तेबेसा खलमो या फारै ता सिनि मुकुमो टिभि मिडिया नबो माने पाइप्ले हाम या फारै आं आसा जराना आं आनि कक सामान्य पारि जाखा जतन काम गं थंगै जादि बबागरा आइगलक थं सिनि तिप्रास दफा आइगलक थं आसा कक सावै आं आनि कक सामान्य पारि रखा जतन खलमबायखा